गिबियाव जोङो बुंनो लुबैयो बिथाङा संबिधानबो नङा बिथाङा भारत संबिजितनि दहायाव समायखिरा लानानै बिथाङा माने सासे दिनै लेजिस्लेटर एमएलए प्लास बिथाङा मन्थ्रिबो जाबाय जों बिथांखौ मान होयो बेवहाय संबिधानिक जि माखासे मोनथायफोर थायो आरो जोङो जि क्राइटेरियाखौ लानानै जोङो ट्राइबेल बे अराय सम माने बियो सासे मानसिजों थैजासिम थायो आरो दिनै बर' हारिया बुहुमनि बर'फोर खौसे जा होननाय स्लगानजोंबो आरो बर'फ्रा गेरेमसा माहारि बा खुंथायाव बड'लेण्ड नांगौ गुबुन गुबुन रोखोमै पलिटिकेलि ससियेलि जयै बावहाय जेबो धोरोम बासियालासिनो बयबो जयै फैदों आरो बियो कनस्टिटिउसनेलि जोङो शिडिउल ट्राइब बे जोङो रिकगनाइज आरो बेवहाय शिडिउल ट्राइबआ माब्लाबाबो धोरोमजों फाराग जाया आरो बेखायनो बयबो शिडिउल ट्राइबैनो थायो आरो बेखौ लानानै जेबो बेले बेजे जानांगौ दं होननानै जों साना आरो बेबादिबो जानो नाङा मानोना दिनै कनस्टिटिउसना जि मोनथायफोरखौ होयो बेखौ लायो रिलिजियास माइनरिटिया जाय जाय धोरोमा माने कनस्टिटिउसनेलि माने बिथांमोना खम बिबांनि फोथायग्राफोर दङ इन्डियायाव बुद्धिज्म दं जैनिज्म दं ख्रिस्टियानाबो माइनरिटि दा बेवहाय दिनै गभर्नमेन्टनि सिस्टेमाव रावबो ट्राइबेलानो जा एबा ट्राइबेल ख्रिस्टियानानो जा डाबल बेनिफिट रावबो मोना गभर्नमेन्टनि सिस्टेमा बेबायदि स्कलारशिपखौ रावबो डाबल मोना आरो गुबुन गुबुन सुबिदाखौ रावबो डाबल मोना मानोना वान विन्डो वान बेनिफिट वान स्किम वान स्कलारशिप वान स्टुडेन्ट बेबायदि मोनसे पलिसियाव गभर्नमेन्टआ सोलियो आरो बिनि थाखायनो बेफोरजों गुलाय गुजाय जानांगौ जोंनि बर'नि खौसेथिखौ सिफायनाय एबा बर'नि खौसेथिया गावस्रानांगौनि जेबो सोमोन्दो गैया आरो बेखायनो बिथांमोनहाबो संबिधाननि सिङाव थानानैनो खोथाफोरखौ बुंनांगौ संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्राफोरखौ बुंनाङा जों बिथांखौ खावलायबाय मानोना बियो संबिधानिक मोनसे बिथा माने डिसिसन आरो जायखौ संबिधाननि सिङाव थानानै लेजिस्लेटर्सफ्रा मन्थ्रिफ्रा हाबा मावनांगौ नोंथांमोना बेबादिनो सोलिनांगौ आरो संबिधाननि गोजौआव थानानै बाथ्रा बुंनाङा जों नोंथांखौ खावलायबाय आरो उनाव जाहाथे बेबादि बेले बेजे बाथ्रा बुंनाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौ हास्थायो। खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना दहाय मानगोनां खोरोमदाव सारा मा बुंदों नोंथांमोना दहाय खोनाखाबाय होनबा दिनै गोबां बर'फोरानो माने ओरैबायदि जादोंमोन जेनेबा दावराव दावसि जिहेथु जोंनि मानगोनां आसामनि स्पिकार जेनेबा बिस्वजित दैमारी सारा जोंनि हिन्दु ख्रिस्टाननि गेजेराव मोनसे बेले बेजे जानाय मोनसे राव बाहायदोंमोन होनबा दाख्लै मैया दाख्लैफोर जानो हागौ बे बाथ्राया गोबाव जालांबाय ओमफ्राय खिन्थु दाबो बे बाथ्राया माने मानसिफोरनि गोसोआव एसे सम सम दुखु जानानै फैयो बेखौ खोनायोब्ला ओमफ्राय जिहेतु हिन्दु आरो ख्रिस्टाननि गेजेराव जोंहा बर'फोरा गोबां ख्रिस्टानाव हाबनाय दं नङा होनबा दा बेखौ लानानै गोबां माइनरिटिफोर जिहेतु फेसिलिटि मोननाय बेफोर बाथ्राखौ लानानै इन्डिभिजुवेलि माने गोबां नोंबा आं ओरैबायदि नारा नाथा माने गावबा माने बुंनायफोर जादोंमोन होनबा जेनेबा बिस्वजित दैमारी सारखौ गोबाङानो मानसियानो माने बर'फोरानो जा ख्रिस्टानफोरानो गोबां माने बिथांनि बेफोरबायदि बुंनायखौ मोजां मोनाखै साब जायाखैमोन होनबा दा जों बेफोरखौ सानबाय थानो गोनां गैला जोंहा खोरोमदाव मानगोनां आबसुनि मानगोनां सारा दिनै मोजाङैनो बुजायबाय नङा होनबा जों बर' हिन्दुआनो जा बा बाथौ धोरोमानो जा ओमफ्राय जिहेतु ख्रिस्टानफोर गासैबो मोनसे ज' जानानै मिलायनानै बिदिनो जों बयबो खौसेयै थानांगौ नङा होनबा बेफोरबायदि सरकारनि मोननाय माबाना मोननाय बेफोरखौ जों जेबो एफा इम्परटेन्ट साननो नाङा आं बेखौनो खावलायना थाबाय नङा होनबा दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो जोंहा मानगोनां खोरोमदाव सारा बुंनायखौ नोंथांमोना माबेसिम कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय।